खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना मोजाङैनो दंना लोगोफोर आंबो मोजाङैनो दं लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव दिनै फैफिनदों आङो इउट्युब चेनेलखौ गाराखै लोगोफोर गोबां बेस्थ'आव दंमोन ओमफ्राय आं दिनै नोंथांमोननि गेजेराव दिनैनि भिडिअ'आव आं नोंथांमोनखौ बेखौनो शेयार खालामनोसै दिनै आङो रयेल एनफिल्ड लायनो थांनि लोगोफोर ओमफ्राय बेनि उनाव आं मोनसे आलादा भिडिअ बानायफिननो सानदों आरोखि जाहाथे भिउ फायो माथो ओरै लाबासो भिउ फायो नालाय बेखायनो आं भिउ फायोना फाया नायनि एबार एसे नोंथांमोननि गेजेराव आलादा इउट्युब बानायनो थाखाय आङो रयेल एनफिल्ड लायनोसै लोगोफोर दै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर अके अब्ला चलो सालथै नोंनो सासे पेटला लोगो लायनि थाथ'दे सालथै दै नोंनो सासे पेटला लोगो लायनि आं दै सालथै दै लोगोफोर दाहाय आङो न'निफ्राय ओंखारबोबाय ओमफ्राय ससे थाबायदों आरोखि मिथिया आंखौ लांफायगोन दै लोगोफोर दै ओमफ्राय नैबे जोंनि समबार बाजार लोगोफोर ओमफ्राय नै बेखौ आं अनलाइन खालामनो होखादों एडभान्ससो लोगोफोर नोंथांमोनाबो अनलाइन खालामबा नोंथांमोना खमावनो मोननो हागोन दैखौ खिन्थु केसआव गोबां लायो आरो गोसो बायदि बायसिना लानो हागोन अनलाइनाव अब्ला लोगोफोर मिटाखौ नेगासिनो मिटा फैगासिनो अब्ला रथ' ओइ नै मिटा फैदो मिटा रेब्रा मिटा फाइनालि मिटा मोनफैबाय नै बिनियाबो निउखा स्कुटिया वा मा हर मिटा रयेल एनफिल्ड लायनोसै नामा थौनो खबर खादोलै बिथांखौ रयेल एनफिल्ड लायनो समायगोन ना नै बायखाबाय मिटा बेसेबां अनलाइन ब्रा अनलाइन सलायनांगौ ना ओमफ्राय मिटाया इउटुबनि सेटिंनि बागै मिथिया खिन्थु इउटुबा मा बेखौ मिथियो आरो ना सार्च खालामबानो बायदिसिना भिडिअ नुयो खिन्थु इउटुबाव आंखौ फैसा खामायनो सानदों मिटाया आं बेखौ मास मोनथामसो थगायबाय माने मासाव आङो 30,000 40,000 मोनो होननानै खिन्थु गोबाङानो मिथिमारा इउटुब खुलिबानो फैसा हाबो सानो नंगौना मिटा आं मिथियालै मिथिया आंखौ बिराद प्रेंक खालामबाय दै आं इउटुबनि फैसा एभेलेबेल मोनलै गारि लायनोसै बाइक लायनोसै इदि आरोना लोगोफोर आं इउटुबनि फैसा मोनाखै इउटुबा जेबो सेटिं जायाखै अब्लाबो आं सासे इउटुबार हिसाबै भिडिअ बानायलांबाय थागोन आरो लोगोफोर दै आं बेखौनो बुंबाय मा लोगोफोर नाजानाय फिथाइया गोदैनो बेखायनो आं नाजाबाय थादों गावनि लसखौ आं जेबो साना टाइम लानानै आङो भिडिअ बानायलांबाय थागोन आरो ओमफ्राय आं दा लोगोफोर गुवाहाटियाव रयेल एनफिल्ड लायनि गुवाहाटि नङाबा बायहाटा सारियालियाव नामा लोगोफोर नोंथांमोना नायलांदो लोगोफोर दे दिनैनिफ्राय आं सानदों आरो आलादा भिडिअ बानायगोन माबायदि नायनोसै गारिखौ लायग्रोनोसै रयेल एनफिल्डखौ साल' बिदा साल' नों सलायनो आं सलायनो नोंनो हरजायालै मेरे को जानता नहीं है दे जि हायो आं भिडिअ बानायलांगासिनो न'आव लाबोजासिम दे लोगोफोर दे अके आंनि लोगोरि जानानै बोराइ बाथौनि अननायाव मोजां थांना फैनो हायो लोगोफोर नामा मिटा चलो रयेल एनफिल्ड लेट्स गो फाइनाली लोगोफोर बायहाटा सारियालि मोनबाय बायहाटा सारियालि लोगोफोर बायहाटा सारियालि माने गुवाहाटि आमलै मिटा पा बायहाटा सारियालि पूरा जाम गाइस पूरा जाम ओ माय गॉड पूरा जाम होबायलै नुदों फंबायलै नै फंबाय Oh my god! Wow! Finally लोगोफोर मोनफैबाय बायहाटा सारियालि रयेल एनफिल्ड लायनोसै रयेल एनफिल्ड Oh my god! जामा लोगोफोर Oh my god! Oh my god! ओइ नै Oh shit! लोगोफोर फाइनालि मोनफैबाय रयेल एनफिल्ड हाहा रयेल एनफिल्ड लोगोफोर गारिया बेनो लोगोफोर फाइनालि लाबाय नै नोंथांमोननि अननायावनो जाहाथे मोजाङै हान्थिनो हायो मोजाङै बेरायनो हायो लोगोफोर रयेल एनफिल्ड
लोगोफोर फाइनालि लाबाय नै फाइनालि अ माय गड नै लोगोफोर रयेल एनफिल्ड एक जगह जेल मेडिसिन তোমাক অলপ ফোন কৰি আছো হা फाइनालि जाबाय बाइकआ जाबाय नै फाइनालि जाबाय नै लोगोफोर लोगोफोर बोराइ बाथौ आफा इसोरनियाव फुजा होबाय लोगोफोर एसे बोर होदो जाहाथे थांलाय फैलाय मोजाङै हान्थिनो हायो भिडिअ बानायनो हायो मोजाङै मोजां थाबाय थायो आंनि रयेल एनफिल्डआ लोगोफोर एसे बोर होदो ना मा होनो लोगोफोर जै आफा इसोर बोराइ बाथौ उनथिं आरो सेनाव दोङो जां लोगोफोर उन्दुबाय सोरांबाय गुड मर्निं लोगोफोर अब्ला आं भिडिअखौ फोजोबनो थांनिसै लोगोफोर नेक्स्टआव लोगो मोनगोन एसे बोर होदो लोगोफोर मोजाङै भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि थाखाय लोगोफोर बाय टाटा लोगोफोर नेक्स्टआव लोगो मोनगोन